गिबियावनो खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर। दिनै जोंनि खाथियावनो कारेन्ट सर्ट जानानै सासे आइजोआ थैनो गोनां जाबाय। बिथांनि मुङानो जाबाय कल्पना सर्गियारि। बिथाङा जेरावबो आखा-फाखामोन। बिथाङा सासे अंगनबादि कर्मि आरो बिथाङा सानजा गथ' दखला आइजो आफादनिबो सासे स्पिकारमोन। बिथांनि जिउ नागारनायाव न'खरजों लोगोसे खाथि खालानि गोबाङानो गोबां दुखु मोनदों। बिथांनि थैनाय गुबै जाहोनानो जाबाय कारेन्ट सर्ट जादों। मानोना दै मटरजों आरो टिपकलजों खाथिमोन। टिपकल सेरनायावनो बिथाङा कारेन्ट सर्ट जानानै जिउ गारनो गोनां जाबाय। बिथाङा दा फिसाजो सासे, फिसाय आरो न'खरनि आरो खाथि खालानि गोबांखौ नागारनानै आस'खान्दा जिउ गारनो गोनां जाबाय लोगोफोर। बेखायनो सांग्रां जानांगौ लोगोफोर। दै मटर आरो टिपकलजों खाथि गायोब्लाबो माबाफोर एसे गाज्रि जायोब्लानो बेखौ थाबैनो फाहामनानै लानांगौ, नङाब्ला बिदिनो जिउ गारनो गोनां जागोन। बेखायनो सांग्रां जा लोगोफोर। जाथायखौ खोनानानै बुंस'हायै दुखु मोनबाय लोगोफोर आरो रावनावबो बेफोरबायदि जाथाय दाजाथों बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय। फोरमायथिनानै आं जागोन फंनैसो फोरमायथिनानै होनो सानदों। जाहाथे बे आं बुंलांनायाव